एबसुनि आखायाव मोननै राजखान्थि दोलो आनसलिक राजखान्थि दोलो UPPL आरो BPF खौ खौसे खालामनायनि दिनैनि तारिखआव जेबो बेबायदि एजेन्डा आरो जेबो गोदान डिसिसन गैया। रायजो राजा लोगो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों आरो दिनैनि गुबै टपिकआनो जाबाय मोनथाम कन्टेन्ट। स' बे मोनथाम टपिकआव जोंहा UPPL नि राकेश ब्रह्म सारा BPF नि माखासे उदै गिदिर दैदेनगिरिफोरखौ जिमाव लांनांगोन आरो बिथांमोनखौ स्ट्रं खालामनांगोन बेफोरबायदि बाथ्रा बुंदोंमोन राकेश ब्रह्म सारा। दा बिथांनि बुंनाय बाथ्राया BPF आव नाङालासिनो गावसिनि UPPL नि दैदेनगिरि जोंहा मानव गेदेर प्रमद बर' सारनियावसो नांहैबाय रायजोफोर। दा बिथांनि बुंनाय बाथ्राफ्रा उल्थासो जाहैबाय। BPF खौ बुंदोंमोन नाथाय गावसिनि UPPL पार्टियानो बेफोरबायदि बुगाजोबनाय दङ। दा मानव गेदेर प्रमद बर' सारखौसो बुंनाय बायदि जाहैबाय। स' नोंथांमोना स्क्रिनाव नाय। उदैया बुगाजोब्बाय, खावलाया लर जाजोब्बाय, मोखाङा नायजाला। दाबो बिनिबो ट्रिटमेन्टखौ जों खालामगासिनो दं। बिराद थाबैनो बिसोरखौबो जोङो फिट खालामहोगोन, जों जिमाव थांहोगोन, जोङो एक्सारसाइज खालामहोगोन, रानिंआव लाबोगोन। बिसोरखौबो थांना थानायाव गोथां देहाया बेसे इम्परटेन्ट। बेखायनो जोङो BCDC लेभेलाव गासैखौबो दा अपेन मोनसे गासैबो जोङो दा जिमखाना खुलिदों। जिम माने जिम। फारसेथिं जोंहा BPF निफ्राय UPPL आव जगदान जाहैनाय खाम्फा बरगयारी सारा सानसे समाव फंसे बाथ्रा बुंदोंमोन आरो बे फंसे बाथ्राया मा? जायफ्रा बिटिआर गोरोबथाजों थांफागोन बिथांमोना नोरोगाव थांनाय जागोन आरो जायफ्रा BTC गोरोबथाजोंनो थागोन बिथांमोना अराय सोरगोआव थाबाय थानाय जागोन होननानै सानसे समाव खाम्फा बरगयारी सारा बुंदोंमोन। नाथाय दायो जों नुनो मोनबाय BPF निफ्राय UPPL दोलोआव जगदान जाहैनानै बिथाङा दिनै BPF नि हेंथायै मा बाथ्रा बुंखो? आङो BPF नि डेपुटी चिफमोन 15 বছর बेखौ नोंथांमोना मिथिगौ। মই 15 বছর BPF হৈ পেলাই BTC ডেপুটি চিফ হৈ পেলাই প্ৰশাসনত মই আগভাগ লৈছিলোঁ। কিন্তু আমি 15 বছৰত যি কামটো কৰিব পৰা নাই, আজি 4-5 বছৰত প্ৰমোদ বড়ো আৰু তেখেতৰ সতীৰ্থসকলে দিনে ৰাতি কাম কৰি পেলাই ৰাইজৰ অভাৱ অভিযোগটো তেখেতসকলে বুজি পেলাই এই কামটো কৰিবলৈ সক্ষম হৈছে। ইয়াৰকে ডাঙৰ কথা আৰু নাই। অকল সেই মাটি দিয়াৰ কাম নহয়। আমাৰ অঞ্চলত যুগ ধৰি 40 বছৰতকৈ বেছি যে অশান্ত পৰিস্থিতি, এই অশান্ত পৰিস্থিতিটো কেনেকৈ শান্তিত আনিব পাৰে ইয়াৰ কাৰণে তেখেতসকলে কাম কৰে। আজি সঁচাকৈ আমাৰ সমাজৰ আমাৰ অঞ্চলত সারা পৃথিৱীত জনাতকৈ বেছি আৰু শান্তি ইয়াত আহাটো আমি উপলব্ধি কৰিব পাৰিছোঁ, আমিয়ে এনজয় কৰিব পাইছোঁ। আৰু যেতিয়া শান্তি পৰিস্থিতি আহে তাত বেপাৰীসকলে ব্যৱসায়ীসকলে বেপাৰ কৰিবৰ কাৰণে ভাল সুযোগ পাইছে। আমাৰ অঞ্চলত যি স্তব্ধ হৈ আছিলে কনষ্ট্ৰাকশ্যনৰ কাম, নিৰ্মাণৰ কাম, সেই নিৰ্মাণৰ কাম আমি আজি আকৌ ভালকৈ কৰিব পৰা অৱস্থাত আমি আহিবলৈ পাইছোঁ। আমাৰ ল'ৰা ছোৱালীয়ে স্কুলত যাবলৈ, কলেজত যাবলৈ, ইউনিভাৰ্চিটিত যাবলৈ আজি ভয় নোকোৱা অৱস্থা, তেনেকুৱা শান্তি পৰিস্থিতি আহিছে। আগৰ দিনত আমাৰ দিনত যেতিয়া BTC গঠন হৈছিলে সেই সময়ত মানে উত্তৰৰ মানুহ দক্ষিণ পিনে যাবলৈ ভয় খাইছিল, দক্ষিণৰ মানুহ উত্তৰ পিনে যাবলৈ ভয় খাইছিল, এনেকুৱা পৰিস্থিতি আছিল। दिनै जोङो बुंनो हायो खाम्फा बरगयारी सारा सासे गादिनि लुबैसोला आरो धोन दौलतनि लुबैसोला। बिथाङा रायजोनि थाखाय मा खामानि मावनो? बिथाङानो सानसे समाव बुंखादोंमोन खाम्फा बरगयारी सारा नङा होनब्ला जायफ्रा बिटिआर गोरोबथाजों थागोन बियो नोरोगाव थांनाय जागोन आरो जायफ्रा BTC आवनो थागोन बिथांमोना सोरगोआव थानाय जागोन। अब्ला दा बिथाङा गावनो नोरोगाव थांनानै दिनै रायजो राजाफोरनि थाखाय मा मोजां खामानि मावनो नङा होनब्ला रायजोफोर?